खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव सावथुन मुलुगनि अनगायैबो गेलेनाय मुलुगाव बाहागो लादों बयजोंबो सिनायजानाय आरो मुंदांखा गेमस्रि आरो लावदुम। नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे एबा गेमस्रि आरो लावदुम बुङोब्ला बर' सावथुन मुलुगाव दिनै सिनायै गैया होनब्लाबो बांद्राय बुंनाय जाया। नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि बयजोंबो सिनायजानाय आरो मोजां मोनजानाय गेमस्रि दैमारि बिथाङा गेलेनाय आयदायाव एबा गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों आरो लोगोसे बिथांजों लोगोसे दंफायो लावदुम थामहिनबा मनिन बर' बिथाङाबो बे जोलुर गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननायखौ फोरमायदों। लोगोसे बिथांमोना आथिखालनि जा लाइमोन गेलेगिरि बिथांमोनखौबो गोबां मानि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोननि जा बायदि गेलेगिरि बिथांमोननि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैगोन। बेनि सिगाङावनो बाक्सा जिल्लायाव एबा बाक्सा जिल्लानि कारिमुरायाव प्राइज मानि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिया दिनै थुंगिबाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय कारेमुरा माइब्रा बाजारनि प्लेग्राउन्डआव मनिन बर' थामहिनबा लावदुमनि मददजों ग्रीनलेण्ड स्पर्ट्स क्लाबनि बानजायनायाव खुंफुंजानाय प्राइज मानि फुटबल गेलेनाय बादायलायनाया दिनै थुंगिबाय। बेलासिनि 2:30 रिंगानिफ्राय बादायलायनायखौ जागायनानै जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ किक अफ खालामनानै बेखेवनानै होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। बे जोबथा गेलेनाय बादायलायनायाव उलुबारि एफसि आरो पमा फोथार एफसिनि गेजेराव जानानै थाङो आरो जोबथा गेलेनाय बादायलायनायाव ट्राइब्रेकारनि जोहै पमा फोथार एफसिआ उलुबारि एफसिखौ 4-3 गलाव फेजेननो हायो। दिनैनि जोबथा गेलेनाय बादायलायनायाव माननि आलासि महरै गोबां गुबुन गुबुन गौथुमनि दैदेनगिरि समाज सिबियारि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। लोगोसे बे हाबाफारियावनो नुजाथि फैबावनानै मेहेर गोनां खालामदों बे जोलुर गेलेनाय हाबाफारिखौ। आरो बे मेहेर गोनां खालामफैनाय आलासि महरै नुजाथिफैनाय बिथाङानो जाहैबाय बयजोंबो सिनायजानाय सावथुन मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय गेमस्रि दैमारि बिथांजों लोगोसे लावदुम थामहिनबा मनिन बर' बिथांमोना नुजाथिफैयो आरो बिथांमोना गेमस्रि दैमारि बयजोंबो सिनायजानाय गेमस्रि दैमारि बिथाङा आथिखालनि जा लाइमोन बे लाइमोनफोरखौ गेलेनायाव जोबोरैनो गोसो होनांगौ आरो ओरैनो थायालासे एबा गाज्रि खामानि मावालासे मोजां गेलेनाय एबा गेलेनायजों साक्सेस जानो हानायनि बाथ्राखौ फोरमायदों गेमस्रि दैमारि बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला गेमस्रि दैमारि आरो लावदुम बिथांमोना आथिखालनि लाइमोनखौ लानानै लोगोसे दिनैनि बे गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै माबायदि गोजोननाय फोरमायदों जों बिथांमोननिफ्राय आबुङै मिथिना लानो। दिनैहाय जिहेतु जोंहा माइब्रा सक जिहेतु मोनसे फिसा जायगा बेयावहाय ओरैबायदि गाजा गोमजायै जोलुर बादायलायनाय हाबाफारि दिनैहाय जोबनानै थांबाय। निस्सय आंबो बेयावहाय फैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जोंहा जिहेतु आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारि सार बिथाङा बेयावहाय फैनानै जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बा जोंनि जिहेतु ग्रीनलेण्ड स्पर्ट्स क्लाबनि जेसेबांखिनि सोद्रोमाफोर दङ बा आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ गोबां गोसो दुंखांहोलांदों बिथांमोननि खस्थ' खालामनायनि फिथाइखौहाय जिहेतु जाफुंहोनो हागोनखौ सारा माने मोनसे स्टेप बारायनानै होलांदों आरो बिथाङा ग्रीनलेण्ड स्पर्ट्स क्लाबनिसिम 1 लाख रां बिथाङा डनेट खालामलांदों जिहेतु उन समावबो बिब्दिनो गाजा गोमजायै जोलुर बादायलायनायखौ होबाय थानो हाथों होननानै आरो आं बिराद गोजोननाय मोन्दों दिनैहाय। नोंथाङा सासे महरगिरि हिसाबै जाखांफुनाय जि लाइमोनफोर बेखौ गेलेनाय बिथिंखौ लानानै मा बुंनो सानो? निस्सय जोंनि बे जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोंनि फैबाय थानाय इयुथफोरनि जा गेलेनाय आयदाखौ लानानै जिउआवहाय जाहाथे सोरांखौ लानो हायो बा जिउआव बे आयदाखौ लानानैबो जाफुंसार जानो हायो बेनो बे ग्रीनलेण्ड स्पर्ट्स क्लाबनि थांखिया बे हाबाफारिखौ खुंनाया आरो आं बयनिसिमबो जाय बिथांमोना दिनैनि बे फाइनेल राउन्डआवहाय जेनबाय बिथांमोनखौ दुखु जानो नाङा। गेलेनाय मोनसेयावथ' देरहानाय जेननायथ' थाखाय नङा होमबा दिनै एकदम मोनसे माबा जादों आरो कइन्सिडेन्ट टाइप जादों। मोनसेया जाहैबाय जोंनि थोरिबारि ओमफ्राय मोनसेया पमा फोथार ओमफ्राय लाकिलि लिनामोननि गामिनिया देरहाबाय बिथांखौ आंनि थिंनिफ्राय कंग्रेचुलेसन्स। आङो दुखु मोनबाबो माने बिथांनि थाखाय बा बिथांमोननि गेलेग्रा जेसेबांखिनि टिम दङ बिथांमोननि थाखाय आङो खुसि आरो। रोजा रोजा नायगिरिफोर बाहागो लाफैदों बिथांमोनसिम मा खावलायनो सानगोन? निस्सय आं बिथांमोनखौबो साबायखर बावनो हानाय नङा। मानो होननानै बुङोबा बिथांमोना जुदि फैयामोनब्ला दिनैनि हाबाफारिया मेहेर गोनां जानाय नङामोन नङा होमबा? नोंथांमोनानो
नुदों बेसेबांखिनि लोब लोब जोंनि माइब्रा सबसायाव गासैबो मानसिफोर बुंफबजोबनाय स' दिनैनि हाबाफारिया बिराद गाजा गोमजायै थांबाय आरो बिनि थाखाय आङो जोंहा मनिन बर' बिथांखौबो साबायखर बावहरो आरो लोगोसे ग्रिनलेण्ड स्पर्ट्स क्लाब आरो निस्सय जोंनि स्पिकार सार बिस्वजित दैमारि सारखौबो आं साबायखर बावहरो आरो आङो दिनै बहुद गोजोननाय मोन्दों जोंनि ग्रिनलेण्ड स्पर्ट्स क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावग्रोयो बिथांमोना जोबोद खस्थ'नि गेजेरजोंबो जोबोद माने मोजां खेलाखौ सालायलांबाय आरो दिनैनि दिनाव आङो जोबोद खुसि मोन्दों जोंहा आसामनि मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा जि फैनानै बेयाव नुजाफैदो आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों फैबाय थानाय समाव बेबायदि नोंथाङा आरो रांनि मदद होनानै खेला बानजायनायनि थांखि दङ ना जोङो नायनो थाङोबा जोङो जेनेबा जोङो हानाय टाइमाव जों मदद होनाया जोंनि कर्तब्य मानो होनबा इयुन जोलैखौ जेब्लासिम जों स्पर्ट्स बा कालसार लाइनाव जोङो जेब्लासिम जों लाखिबाय थानो हायो बाहेरा धान्दाफोरा मानसिफोरनियाव थारमाने होमबानिया साग्लोबनो हाया दिनै आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बेवहाय बाहागो लाफैदोंमोन बिथाङा मा आसा खालामो साराथ' जेरैबायदि खोथा होलांदों दिनै आङो सार बुंनो गोनांखौ आं बुंनो हानाय नङा जितु बियो बुंलांबाय बहुद खोथा बे खोथाखौ आं दिनै सारनि बारगाथ' आं बुंनो हानाय नङा बेबो बेखौनो बुंदों इयुन जोलैफोरा जितु आग बारायलाङो बा दावगालाङो बेखौनो बे सारा साबायखर सारा लोगोसे दिनैनि दिनाव ग्रिनलेण्ड स्पर्ट्स क्लाबनो 1 लाख जेनेबा डनेट खालामलांबाय बेयाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों बेयाव जोंनि ग्रिनलेण्ड स्पर्ट्स क्लाबनि दैदेनगिरिफोरा सारजों लोगो हमलायनानै बेखिनिखौ मददखौ लायगोन गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन